लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव खुलुमनाय जासिहरबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो मोजां दङ लोगोफोर आं दिनै माने सालाखाथियावसो थांनो नागिरदों दा आब'मोनाव दंफैयो आङो फुङावनो एकदम फुङावनो फैदों आङो 7:30 जाबोदों आङो ओमफ्राय दा 8:30सो जाबायदां टाइमा माने बाबाया जोंनाथ' गैलाना लोगोफोर ओमफ्राय सालाखाथि ब्लकनि बाबाया प्रेसिडेन्टमोन नालाय ओमफ्राय दिनै मिटिं दङ बिनि थाखायनो बाबा गैला नालाय ओमफ्राय बाबानि नामै मा होनो काबादि खेला होदों नामानो सालाखाथियाव ओमफ्राय दा जों बेयावनो थांनो नागिरदों ओमफ्राय आब'बो देलायखाबाय ओमफ्राय आइखौ लानानै थांसै जों लोगोफोर ओमफ्राय दा इनभाइट खालामदों नालाय जोंखौ ओमफ्राय थांनोसै आरो दा जोङो देलायखाबाय रेडि जाखाबाय लोगोफोर आइयाबो मोनफैबाय हनै नायलाय आं दा आब'मोनावसो दंफैयो नालाय थांनोसै लोगोफोर ओंखारबाय दा ओमफ्राय आं लामायाव स्कुटि दोन्दोंमोन ना ओमफ्राय स्कुटिखौ आङो न'आव लाबोनानै दोनफैनोसै नङाबा सिखावफोर खावलाबायबा थांनोसै दा थांसै दा मिथिङाव लोगोफोर दुब्लि गारिया गोलैबायबा नायदो समा दे अन्थाइ होनानै होदो गायदे ओमफ्राय नोंनो गारि साबिखौ नांगौबायगौ होमबा लोगोफोर थांसै जों नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ दे फिरफिलिजों थांसै नै जों दा थांसै जों दा नै ओंखारबाय थांगासिनो साथाम थांसै आगै नांहैबाय मोनफैबाय दा जोङो जायगायाव ओमफ्राय नोंथांमोननो आं एसे गेटखौ खोन्थाबाय आरो बेनो गेटआ ओमफ्राय दा जोङो सिङाव हाबलांबाय दा हाबनानै दसे जिरायबाय आरो नैबेबा आयं आरो दा बेजों दसे रायलायबाय ओमफ्राय दा नै जों एसे जायगाबो नायस्रांबाय आरो दिनैसो फार्स्ट टाइम फैनाय नालाय जायगाफोरखौ जोङो एसे बेरायनानै लाग्रोबाय आरो जों फैबा बांद्राय मानसि भिर नङामोन ना ओंखायनो आयै बेसे मोजां नै सालबारि लोगोफोर हाबाब गसाय आब'आ बेरायहैबावबाय हनै मासि मोजां नै जोङो एसे फटक लाहैसै लोगोफोर दा बारा मानसि जाखायाखै नालाय नै दासो जायगा फोसाबगासिनो जों फुङावनो फैद्रायदों फुङाव लेंहरबाय नालाय बै आदाया सासेया ओमफ्राय फुङाव फैबाय आरो जोङो बरियाखानि र' बेखौना नै सालबारिनि आथोमा बायसि नुबाय आङो आथोमा फैनाय बायसि नुलायलांबाय आं गिलायलांबायसो आङो आब'खौ हनै फुरा सालबारिनि बुट नुदोंना लोगोफोर र' दे जों एसे फट' खेबजागोरनि जों दा दसे सालबारियाव इन्जय खालामबाय आरो दा जोङो एसे सालबारि बेरायगासिनो लोगोफोर ओमफ्राय दा दसे उनाव प्रग्राम जासिगोन आरो नोंथांमोना फारि फारि नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ प्रग्रामखौबो आरो नायदो दा नै गेट अपेनिं बानायनानै लाग्रोनो नागिरबाय लोगोफोर दा बयबो जमा जाबाय आरो सोरबा आदै मादै फंबाय बिनानावमोन जा एसे मानसिफोर फैदों बेजोंनो माने ज' जानानै गेटखौ अपेनिं खालामनानै लाग्रोनोसै मानसिफ्राथ' लासै लासैबाबो फैबाय थागोन दा जों एसे थाब फैदों नालाय दा गेटखौ अपेनिं खालामनानै लाग्रोनाय जानोसै आरो
दा दिनैनि प्रग्रामा जाहैबाय बाबा मोनखौ लानानैनो जेनेबा मोनसे प्रग्राम बानायनाय आरो सानै दङ बाबा ओमफ्राय सासे दंबावो आरो बिसोरो गैला नालाय दा बे दुनियायाव ओमफ्राय दा बाबाखौ लानानै काबादि खेला होनो नागिरदों नालाय लोगोसे डान्स कम्पिटिसनबो दङ लोगोफोर दा नोंथांमोना फारि फारि नुलांजोबगोन आरो नायलांबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअखौ ओमफ्राय दा नै अपेनिंनि दा आलारि बाथि सावनानै लाबाय नालेंखर माबानानै लाबाय आरो दा नै आयंआ आं बेखौ आयं जायो आरो बियो आयंआ अपेनिं खालामबाय आरो दा बयबो जयै अपेनिं खालामनानै सिङाव हाबलांबाय आरो मामिथ' আহিयासै ना आब' बियो जोंनि आनैनि फिसाजो बाजाराव हाबनानै नुवाखै मा गस्ला नांगौ होननानै बे गस्लाखौ लानानै फैबाय गस्ला नङाबानो फैया गोसोखांथाय आब'
बाबानि नामै काबादि खेला होनायखौ दा अपेनिं खालामनानै लाग्रोनो नागिरबाय आरो दा बयबो ज' जाजोब्बाय मानसिफ्रा माने ओमफ्राय दा अपेनिं खालामसै खेलाया बिनिफ्रायनो स्टार्ट जासिगोन आरो लोगोफोर ओमफ्राय नै दा मान बावग्रोबाय आरो आर'नाइजों दा फारि फारि नोंथांमोना नायलांजोबदे भिडिअखौ ओमफ्राय आङो काबादि खेलाखौ आङो नेक्स्ट ब्लगाव होसिगोन आरो आं दा भिडिअआ गोलावद्राय जाबायना लोगोफोर ओंखायनो बिनि थाखायनो आङो भिडिअखौ माने ब्लगखौ आं मोननै बानायनाय जाबाय आरो लावद्रायोना भिडिअआ मोनसेनो होजोबा ओंखायनो नोंथांमोना नेक्स्ट ब्लगाव काबादि खेलाखौ नुनो मोनगोन आरो नायलांबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअखौ नोंथांमोनहा ओमफ्राय दा मान बावगासिनो फारि फारि दा मान बावनायखौ देखायलांबाय थाबाय आङो नोंथांमोननि गेजेराव जोंखौ इनभाइट खालामदों बिनि थाखाय जोङो जोबोर गोजोननाय मोनदों बाबानि थाखाय जोङो एथ' बेबायदि सनमान मोनदों माने जोङो जोबोद फोरमायनो हाया आरो ओरैबायदि सनमान माने गोसोआनो गोजोन मोनजोबदों दा आइखौबो आर'नाइ गानहोबाय खुनु दिन आइया बायहेरायावनो ओंखारफेरामोन दिनै इनभाइट खालामजादों बिनि थाखाय जोबोर जोंनि गोसोआव माने प्राउड फिल मोनबाय आरो जोबोर गोजोननाय मोनबाय लोगोफोर दा बयखौबो जोंनि न'खरनि मानसिफोरखौ बयखौबो मान बावदों आरो गांसे आर'नाइजों बिदि मान बावनाया बेसेबां गिदिर सनमाननि खोथा ना जोंनि थाखाय माने बाबाया समाजनि थाखाय बेसेबां मोजां खामानि मावलांनानै दा फिसाफोरनि गेजेरावबो माबायदि बाबाया थैनानैबाबो थांनानै दङ आरो माबायदि बाबाया थैनानै थांदोंब्लाबो जों बाबानि थाखाय माबायदि सनमान मोनदों आरोना जों जोबोद माने गोसोआव गोजोननाय मोनदों आरो दा बाबानि नामै आलारि बाथि सावनानै लागोनसै लोगोफोर दा आइखौ सावनो थिननायलाय आइया माने सावनानै होबाय आरो दा आलारि बाथिखौ माने जोंखौनो गासिबो खालामहोजोबदों बिनि थाखायनो जोङो सालाकाथि ब्लक कमिटि BPFखौ आरो बयखौबो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय जासिहरबाय आरो बेबायदि इनभाइट खालामनानै जोंखौ एथ' सनमान होनायनि थाखाय आरो ओमफ्राय दा आलारि बाथिखौ फोजोंनानै लाग्रोजोब्बाय आरो आइया नै माने आलारि बाथि सावगासिनो आरो जाहाथे जों अपेनिं खालामसै आरो माने अपेनिं खालामनायनि सिगां आलारि बाथि फोजोंनानै लाग्रोजोब्बाय आरो जोङो गासिबो ओमफ्राय दा माबा फिथा हानो नागिरबाय आरो अपेनिं खालामबाय लोगोफोर दा काबादि खेलाया जासिगोनानो एसे माखासे सनमान लाग्रोबावनांगौ दं बिसोरखौ आगैमोनखौ सनमान लाग्रोजोबसै आरो जों गासिबो नैबे सोरबा आदा जानाय सोरबा सार जानाय सोरबा आंनि नै बिब' बिनानाव गासिबो दंजोबो आरो बिसोरखौबो गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय जासिहरबाय बाबानि नामै खेला होनायाव बिथांमोनहा गेलेनो फैदों जोबोर गोजोननाय मोनदों जोङो ओमफ्राय दा नैबेयो सारा बेबो मा जायो आं बारा मोनथिया आरो सालाकाथिनिनो बे माबा मोनसे बिबान दङ बेहाबो बाबानि थाखाय स्पिच होदोंमोन आरो ओमफ्राय बे आदामोनखौबो नै माखासे सनमान लाबाय जोङो ओमफ्राय माखासे गेलेगिरि दङ नै आगैमोन जोबोर मोजां खेला गेलेग्रा माने एक्सपिरियेन्स गोनांजोबखा आरो माबा ट्रेनिं लाखाजोबखानाय आरो बिसोरो ओमफ्राय बिसोरजोंबो नै एसे सनमान लाग्रोजोब्बाय जोङो गासैखौबो आरो ओमफ्राय खेलाया दसे उनावनो स्टार्ट जासिगोन लोगोफोर आं नेक्स्ट ब्लगाव नोंथांमोनहा थाबैनो लोगो मोनसिगोन आरो आसा खालामो नोंथांमोनहा काबादि खेलाखौ नायगोन होननानै आरोना ओमफ्राय नै आब'आ सासे बिब'खौ लोगो मोनदों आरो लोगो मोनलायलायदों नै बाबानि लोगो बियो बेयो जाहैबाय बाबानि बेनार दे बेयाव जोङो दसे फट' लाबाय आरो नकुल चन्द्र दैमारि बाबानि नामा फैबाय लोगोफोर जोङो मिटिंनिफ्राय ओमफ्राय दा आं थांनोसै आब'मोननिफ्राय डाइरेक्टनो आं आइमोनाव थाङासै न'आव थाङासै माने बिनिफ्रायसो थांखादोंमोन नालाय आब'मोननिफ्रायसो डाइरेक्टनो आइया जोंखौ लांफैदों नालाय ओमफ्राय दा थांनोसै नै बिसोरबो मोनफैबाय आब'मोनहा हनै आथिं आखाइ सुनो थांदों ओमफ्राय
मेंबाय आरो आंहाथ' थांबावनांगौसो रुनिकाटा थांनोसै लोगोफोर होनबा दिनैनि ब्लगा बिसिमल' जागोन आसा खालामो नोंथांमोनहा आंनि ब्लगखौ मोजां मोनदों होननानै आरो प्लिज अननानै सापर्ट खालाम दे होनबा दोनथ'लायनोसै लोगोफोर बाय बाय लाभ इउ अल बयनिसिमबो खुलुमहरबाय दे आखाइबो गैला